खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जों मोनसे फिसा बिफांनि बाथ्रा रायज्लायगोन, जायनि बिलाइफोराव सावस्रिनि दोनखोमानाय धोन दं। बेनो जादों एल'भेरा। एल'भेरा बिदैनि मुलाम्फाफोर। औ, आं एल'भेरानि बाथ्रा बुंदों। एल'भेराया नुनायाव मोनसे फिसा सु गोनां बिफां, नाथाय बेनि बिलाइफोरनि सिङाव गोबां बिदै थायो। बे बिदैया जोंनि देहानि थाखाय मोनसे सुपारफुडनिफ्राय खम नङा। एल'भेरा बिदैनि माखासे मुलाम्फाफोरा जादों देहानिफ्राय टक्सिनफोरखौ बोखारो। एल'भेरा रोसिआ जोंनि देहानिफ्राय टक्सिनफोरखौ बोखारो। जुदि नोंथांनि जिउ खुंनाया जांक फुड, गुबुंले जानाय एबा सोबनाय लोंनाय बायदि हुदाफोरजों बुंफबनाय, अब्ला एल'भेरा बिदैया मिथिंगायारि डिटक्स ड्रिंक बायदि खामानि मावो। नैथियाव दङ लिरथाय खमायनायाव हेफाजाब खालामो। सानफ्रोमबो 1 गिलास एल'भेरानि रोसि लोंनाया लिरथायखौ सामलायनायाव लाखियो। जाग्रा आदारनि गोहोआ थार जायो आरो थाब माबा मोनसे जानायनि हुदायाबो खमायलाङो। थामथि मुलाम्फायाव दङ हाथाइनि सावस्रिखौ थि लाखियो। नोंथाङा मिथियो ना एल'भेरा बिदैया माउथ फ्रेशनार महरै खामानि मावो? बेयाव थानाय एन्टि-माइक्रबियेल गुनफोरा हाथाइफोरखौ बेरामनिफ्राय उदां खालामो, फस्ला आरो आसुगुरनिफ्राय थै गनायखौबो होबथायो। ब्रैथि मुलाम्फायाव दङ एनार्जि बुस्टार खालामो। एल'भेरा बिदैया जायखिजाया एनार्जि ड्रिंकनिख्रुइ खम नङा। बेयो भिटामिन आरो खनिजफोरजों बुंफबनाय, जाय नोंथांखौ सानसे सांग्रां आरो थाजिम लाखियो। बाथि मुलाम्फायाव दङ गोग्गो बिगुर आरो खानाइखौ गोख्रों लाखियो। बयनिख्रुइबो गोनांसिन मुलाम्फाया जादों नोंथांनि बिगुर आरो खानाइयाव। एल'भेरानि रोसि लोंनाया बिगुरखौ जोंहोयो, सिरिनायखौ बाङाइ खालामो आरो जेब्लाबो लाइमोन नुयो। बे समावनो खानाइया जोंखाङो, दुन्दुङा रानलाङो आरो खानाइया गोख्रों जायो। बेनिखायनो लोगोफोर, बेफोर एल'भेरा जुसनि मोनबा गिदिर मुलाम्फाफोरमोन। बेनि थावनाया एसे गोथाव, नाथाय दा बेयो हाथायाव गुबुन थावफोरावबो मोननो हायो, जाहाथे नोंथाङा बेखौ गोरलैयैनो गावनि आदारनि मोनसे बाहागो बानायनो हायो। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ फोरमायथि गोनां मोनो, अब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम। आरो बिबुंथि हो दि नोंथाङा एल'भेरा जुस बाहायो ना बाहाया। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। फैगौ सावस्रि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन।